मानसिफोरा न'आवसो उन्दुजोबना दं खोना। गब्लियालाय जोंहानावलाय मानो फैदोंलै? सिखाव बिदानि थाखाय हेल्प बिनो फैयाखैथ'। गब्लि नोङो? औ टिल्लु, आं नोंसानाव दिनै फैदोंमोन र'। आं नोंसानाव दिनै मदद बिनोसो फैदों र' टिल्लु। मदद? नोंसा आदाखौ जोंफोर जेबो मदद खालामनो हाया। खालामा जोंफोर हाबाबो। नोंसानि आदाया जोंहानि बोरमा नानिखौ खावदोंमोन, नों मिथिगौ ना? नोंसानि आदाखौ जेलाव लांनायखाय आं बेसेबा मोजांसो मोनदों। फाला बे सनसपिदा जोंहानि नानिखौ माथो लांनानै बेसेबा अयथासार खालामदोंमोननो। अयथासार खालामदोंमोन? बुदोंमोन नामा आदाया? औ बुदोंमोन थर'। आं जेबो मिन्थिया बेफोरखौ। आं न'आव गैयामोन ना, आं आबैलानावसो दंहैयोमोन। खालामा, नोंसानि आदाखौ जोंफोर मदद खालामा दे गब्लि। आङो आदानि थाखाय मदद बिनो फैयाखै टिल्लु। होमबा मानि थाखायथ'? माबा फैसा दाहार बिनोसो फैदोंमोन। नोंसा बिबारि आब'मोनालाय? फैसा दाहार? मानो फैसा दाहार नांगौ? ओहो मोना। माबा 50 थाखा मोनबाबो जागौमोनलै। जोंहा आइया लोमजाना दङ, मुलि मोनजायाखै। बेफोरो गासैबो बाहारा गोजासो न'? आं मिथिगौ। मोना फैसा मोना। जोंहानि फैसाखौ दाहार लानानै सनसपितखौ नायनो थांनो नागिरदों खोना आरोना। टिल्लु! माबायदि रायज्लायदों नोङो गब्लिजों, हा? सिखावनि जाथिसो बिसोरो। सिखावनि जाथिफोरजों बेफोरबायदिनो रायज्लायनांगौ। टिल्लु! सोरागोन! सनसपितासो सिखाव, नाथाय बिसोरथ' सिखाव नङाना। जोंहानि नानिखौथ' सनसपितासो खावदोंमोन ना, बिसोरथ' खावाखैना। बिसोरजों मानो बेफोरबायदि रायज्लायदों नोङो? निमाहा बिफिन। आब' नों मिथिगौ ना, गब्लिया बिमाया लोमजादों होननानै फैसा बिनो फैदों जोंहानियाव। ओरैनोसो बुंफ्लादों खोना बियो। टिल्लु! बिसानि आयंआ लोमजामारदों। गब्लिया थगायाखै। औ टिल्लु, जोंहा लोमजामारदों। टिल्लु, नोङो गब्लिजों मानो बेफोरबायदि रायज्लायदों, हा? आंबो खोनाहैदों। आब' आं सानदों आरो गब्लिया ओरैनो थगायदों होननानै। जोंहानाव फैसा दाहार बिनो फैदों बियो। ओमफ्राय जोंहानि फैसाखौ लानानै सनसपितखौ नायहैगोन सानदोंमोन आं। आयंआ लोमजामारदोंनो, दहायो लुदुमि आब'आ नायनो थांदोंमोननो, गोसायैनो लोमजादोंनो। औ टिल्लु, जोंहा लोमजामारदों, गोसाथार लोमजादों, मुलि मोनजायाखै। बेनिखायसो आं नोंसानाव फैसा दाहार बिनो फैदों। आं मानसिफोरनाव फैसा बिनो थांदोंमोन, न'खरबानो बिबाय, नाथाय रावबो फैसा दाहार होआखै। 100ल'सो बिदोंमोन आङो, 100 नङाबाबो 50 थाखाबाबो जागोन दे होननानै, नाथाय रावबो होआ। दिहुनना होफैनाय नङा होननानै आंनो रावबो फैसा दाहार होआखै। आं दिहुनना होगोनथ'। जोंहा दाउजो मासे दङ, गरदगासिनो। बियो बिदै दैबानो बिदैखौ फाननानै दिहुनना होगोन आङो। जागोन दे गब्लि, आंखौ निमाहा होबानो जाबाय। आं आरो सानदों जेबो नङा दे टिल्लु। जेखि जाया हागौबा आंनो फैसा 100 हरबानो जाबाय। 100 गैयाबाबो 50 थाखा हर। आङो आइनो बिजि गंसे होनो सानदोंमोन। जागोन दे गब्लि, होगोन दे। नोङो गाबनाङा, हामगोन दे, आइया हामगोन। गाबनो ओंखारोलै आब', गाबनो ओंखारो। फारसेथिंजाय आदायाबो जेलाव दङ आरो आंबो बेनो खरि। आइखौ नायग्रा मानसियानो रावबो गैया। मोजांबाबो गाज्रिबाबो आदाया जोंफोरखौ जाहोयोमोन। दा बेबो गैला। बेबो आदायाबो गाज्रि। खामानि मावनो गारै मानो मालायनि बोरमा सिखाव खावनांगौ, मोसौ सिखाव खावनांगौ बियो। दा हमना लांजाबायना, दा बेखौलाय सोर जेलनिफ्राय बख'गोन? रावबोआनो गैया, आइजों आंजोंल'सो दङ। गब्लि आगै, गाबनाङा, आइया हामगोन दे। आरो नोंसा आदाया दाय मावदोंना, साजाखौथ' मोनखानांगोन। औ नंगौ बिबारि आब'। दा थेवब्लाबो जोंफोरखौ दा सोर नायगोन देनाय? सोर जाहोगोन? दे थाब गगोन खोना दे, बारा गिदिर केस नङाना। मार्डार केसफोरासो गोबावै थायो खोना, आंबो बारा मोजाङै मोनथिलायलाङा। बे आदाखौ जेलनिफ्राय गबाथाय आङो दोखो रायगोन र'। सिगांनिफ्राय साला बियो जोंफोरखौ सिखाव खावैसो जाहोबाय दङमोन। रायगोन आं बेखौ दोखो। साला नोङो मानो बेफोरबायदि खामानि मावनाय? मानो मालायनि बोरमा अमा सिखाव खावनांगौ होननानै रायगोन र' आं। आंलाय सानोमोन आदाया जोंफोरखौ हाजिरा खामला मावनानैसो जाहैयो होननानै। नाथाय नङा, सिखाव खावनासो बियो जोंफोरखौ जाहोबाय दङमोन। बेनोथ'। थुनाय नोंसानि आयंखौ नायहैनि। ओमफ्राय फैसाखौ मोनगोन ना आब'? मोनगोन दे आगै, मानो मोना। आरो नोङो जोंफोरनो दिहुनना होलायनाङा आगै। मानो होआ आब'? नोंसिनाबोथ' फैसाया ओरैनो ओंखाराखैना।
जोंहा दाउजो मासे दङ गरदगासिनो बिदै दैसिगोन आब'। ओमफ्राय नोंसोरनो बिदैखौ फाननानै आं दिहुनना होगोन दे। एबार खेबसेनिखौ गहोनो होला। नाङा दे गब्लि, बिदै फाननानै जोंफोरनो फैसा दिहुनना होलाय नाङा। गनो हो, फिसा जानो हो। नाङा होमबा नोंसानो फैसाखौ। जागोन दे होमबा आं गनो होसिगोन, फिसा जानो होसिगोन। थौ नोंसानि आयंखौ खेबसे नायहैनि। थौ आंबो नायहैनि र'। फै। गब्लिखौ बेफोरबायदि बुंना लानानै बोरैबासो मोनलायलांबायलां। आइ गब्लिया फैसा दाहार बिनो थांनाया मोनबायना मोनाखैथाय? फै बिबारि आब'। बिबारि आयंमोन फैलायदों। दे जिराय आयं। आयं इसेबो मोजां मोनाखै नामा? गैयाहाय आयं, मोजांखौनो मोनाखै इसेबो। बै दाखालि मुलि जानायानो गरसे जानोनो मोनाखै फैसा गैयिनि थाखाय। बिजि लाबासो हामगौमोन खोना, दा बिजि लानोबो फैसायानो गैया। इसे हामगौमोनबाबो बै फाफि गथ'खौ सानैनो आंहा खर'आनो बांद्राय सानाय मोनबावबाय। फाफि गथ'आ अबावबा बोरमाना मोसौ खावैदोंमोननो, हमजाबायनो माथो पुलिसजो लांजाबाय। औ आयं, लांबायनो माथो पुलिसा हमनानै सनसबितखौ। लांथो आयं फाफिखौ। खोब मालायनि मोसौ बोरमा खावनो थाङो, दा मोनदोंना मोनदों। हामदों, पुलिसा हमना लांदों, मोजाङानो जादों। फिसालाबाबो रागा जोङोहाय आं आयं। ओमफ्राय गब्लि, नोंहा फैसा दाहार बिनो थांनाया मोनबाय? आयै, आं फैसा दाहार बिनो थांनाया आंनो रावबो हराखैसो। दा बिबारि आब'मोनासो होनो नागिरदों। जोंहा आदाया सिखावखाय जोंफोरखौबो सैला मानसिफोरा। मा सनसबिता सिखावखाय दा जोंफोरखौबो सिखाव सानबाय नामा? दिनैहालागै रावनिबो जेबो बुस्थु खावफेराखैलै बेथो। औथ' मानसिफोरा मानो बेफोरबायदि? बेलाय माथो जोंहानिसो मिक्सार खोनालै। गब्लि, नोंसानावबो मिक्सार दङ? औ दङ मोस्रोम। माला बायनाय नोंसा? बायनाय नङाहाय आयं, बै सानसेखालि सनसबिता मोनबोदों। बै माबा सासे हारसा मानसिनि थालांदोंनो, ओमफ्राय बियो खनना लाबोबाय आरो। गाज्रि मोनाबा मोनसे बाथ्रा बुंनि आयं, बे मिक्सारा जोंहानिसो माथो। नोंसानिसो होनबा? आं मोनथियामोन। औ गब्लि, बे मिक्सारा जोंहानिसो, आंबो सिनायहादों। आरो नखपालिस फोननाय दङना? आयु, बे होमबा फाफि गथ'आ नोंसानिफ्रायसो खावना लाबोदोंमोन? औ लाबोदों आयं। बे मिक्सारखौ खावखालि आं हारसिं दङमोन। आं खावखालि मोनथिदोंमोनबो, एसे गुम मोनदोंमोनबो, नाथाय आं गिनानै ओंखारासै। आयु फाफिया, लांफिन आयं, लांफिन नोंसोरो। नांला दे आयं, जोंहानो दंखायो, नोंसा लाखिदो बेखौ। औ जोंहा दंखायो, नोंसा लाखिदो। दे होमबा नाङाबालाय जिराय आयं, जिराय। ओहो जिरायला दे आयं, थांसै जोंफोरो, न'आवबो खामानि दङ। गब्लि फैसाया? बिबारि आब', फैसायालाय माथो 400 मानि 400 नांगोन दे, 100 बानो जागोन। नाङा दे नोला, नांगोन। होला जेबो नङा दे। बिबारि आब', एसे गोबाव जागोन दे दिहुनना होनायाव। मानो होनबा दाउआ दासो गरददोंना, गाबोनफोरसो दैगोन खोना। बिदैखौ दैखांजोबखांनायनि उनाव फाननानैसो आं फैसाखौ होनो हागोन। नांलायालै आगै, नांलाया, फैसा दिहुनना होलायनाङा, लाखि, ओरैनो होदों आं। दे होमबालाय आब', अननानै होदोंबालाय। आइनो बिजि गंसे होदो, ओमफ्राय मुलि लाबोना होफै। जागोन दे आब', दाथ' होमबा थांसै। दे होमबा आयं थादो दे। दे आयं थांदो। मा एसे मोजां आयं मोना। औ न' आयै। दोनदों नामा? नोंसोर बेलेग साइडथिं थांनो हाया नामा? मोसाबाय थानायखौ नुवाखै नामा नोंसोर आंखौ? हा? ओइ फालिया हगारनोबा हगार दे, नङाबा खालिखौ नोङो मोदोमाव लानो लाबोदों ना बिर होनो लाबोदों? ओइ आंनिसो गोसो, मिथिबाय? डन्ट डिस्टार्ब। आखौ बेंग्रिफोर रखम नायबाय थादों, सिंथिं थांनो हाया नामा बालनि? मोस्रोम थुदो, बेजों खुगा नांनो गोसो गैया आं।
बिनानाव सासे हौवानियावनो ज' बिहारि जहैबा हामगौमोनहाय बालनि। खोब आंखौ नायनो हाया दादागिरि। हे इसोर भगबान जेन बिसोरो सानैबो बिब' बिनानाव सासे हौवानियावनो ज' गोलैहैयो दे सानैबो बिहारि जाथों इसोर। आङो नोंथांनिसिम आर'ज गाबदों इसोर भगबान नोंथाङा जेन आंनि बाथ्राखौ खोनासङो दे।